लोगोफोर बन दाननो थांबाय गिदिं आरोना साराव जोंहानि सिगांनि पुराना न' बोथिमोन आरोना बेयाव नै आइजों आंजों थांगोन आरोना ओमफ्राय आं साइकेल लादों दिखांनो हायाना बांगाल बुरि बायदि नुखादों नालाय ओमफ्राय दिंखिया मोनबा दिंखिया खाबोनो होननानै मना लाखादों आरोना नै बाख्लायनोसै आयै जोंनि साराव मोनहैबा भिडिअ लागोन आरोना लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर ओमफ्राय आं बेखौ साइकेल दाबिनो दिखांनो हाया आरोना ओंखायनो बेखौ थाबायनो होदों ओमफ्राय आं एसे लासै लासै सालायदों आरोना दा फैनो बन लानो नांगौ आरोना एसे गोजान जायो नालाय ओंखायनो दिखांनो हाया फैनो हागोन नै थाबाय जोंहानि न'आ जाबायदि भिडिअ नायलाय लामाया ओइनो माथारिया बेखिना आया थाबोबाय ओमफ्राय हारसिंबा एसे थांनो गिखांखां मोनो आरोना ओंखायनो बेखौ नेबाय आं एसे मा बोरो इंजानदो लामाखौ खालिखौ दानबाय दा लांग्र' दानना दोनदे हा ओरैबायदि सान्दुं गोसा दुंदों आरोना लोगोफोर नै आइया मालाय खर'आव जि खोबथेलाना फैदों आं हासो रोङाखिसै नै लोगोफोर जोंनि बल फिल्डआ बेनो आरोना बेयावनो गामिनिफ्राय गेलेनो फैयो आरोना बै नुहुरनाय माथारि आरोना बेजों दैमा दङ पुथिमारि दैमा ओमफ्राय बिथिंजाय न'खर दङ न'खरब्रै दं आरोना ओमफ्राय बैथिंजायबो दं ओमफ्राय बैथिंजायबो दं आरोना ओमफ्राय जाहानि न'आ बैखिनियाव दंमोन आरोना ओमफ्राय दैबाना जानानै माने न'आ बुखार जानानै दुब्लिजा थांबाय आरोना बैथिंजाय आं दिन्थिगोन आरोना लोगोफोर नोंसोरनो
जेबो गैया आरोना लोगोफोर औवा गोजा ओमफ्राय थास' एसे गायदोंमोन खोमा बाबाया नायनांगोन फैथाराखै बहुद दिन जाबाय दिनसो फैदों आरोना बिराद सान्दुं गोसा जादों एकदमबारे बेखौनो दोनथ'नोसै साइकेलखौ नै जोंहाया साइकेलखौनो नारनो रोङा जा मिन्थावना दसे खमाय नारनो होबाय रोङाखै आरो दा साइकेलानो मा खारा होनबाय थादों बेफोर औवाया जोंहानि आरोना बैखिनाबो ओमफ्राय बाबाया थास'खौ माजा गायदोलै आयै थास'खौ माजा गायखो थास'खौ नै लोगोफोर नैबे जोंसायखौ दाननो फैदों आरोना बन गैया ओंखायनो बेखौ दाननोसै आङो बैखौबो भिडिअ लाबाय थाला आरोना लोगोफोर खस्थ' जायो एसे ओंखायनो आङो बै जोंसायफोरखौ दाननोसै ओमफ्राय दायो दानखांबा भिडिअ लानोसै आरोना लोगोफोर नै बेखौ दाननोसै आया दानबायनो खोमा बेयाव दाननोसै आरोना लोगोफोर खेबसे देखायग्रोनोसै जोंहानि बारिखौ बैखिनियाव दंमोन आरोना जोंहानि न'आ बेखिनियाव सिथ्लामोन नै बिथिं न'खरसे दं आरोना नायनो हागोन नै बै नै थास'आ ओइ नै बेखिनियाव गायदों जायोना जायाथाय बेखिनियाव थास' गायदों आरोना बिराद जायो आरोना बेयाव थास' जिंखा केरेला बायदिसिना बहुद जायो हाया मोजांमोन आरोना बेखिनियाव बैथिंजाय लामा दं आरोना बैथिंजाय बोरै थांना बैथिंजायबो न'खरसे दं बेखिनिल'सो दानखांदोंमोन सेखायानो गुना होबाय नालाय लोगोफोर नै जा मिन्थावना खर'आव गोलैसिगौमोन नांनानै नाय बे थसेखौ लांगोन सानबाय दाननानै नै लोगोफोर नै बेखिनिखौल' मोनबाय ओमफ्राय सेखाया गना होनो हाला आरोना ओमफ्राय नै बेखिनिखौबो हाबाय बे थसेखौ दानगोन नंबाय सेखायानो गुना होबाय जा गोलोमखाबाय नै दे आया माथो नांगौबा है ओंखाम जाया ओइ ओंखाम जाया आयु बन दाननाय मानि ओंखाम जानो जासिलाय नै लोगो खासे फैदों बेथिंनि आरोना न'आ बैथिंजाय दङ बैथिंजाय दा दिन्थिगोन र' नै बिथाङा भिडिअ बानायबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय आं लोगो मोनबाय बेखौ थामान मोसानो जाबाय थायो आरोना मुथि थांखो हाया आयै आयै आयो साब मा जाखो सेन्देल गानाखै बेखिनिखौल' खनबाय आं आखाइजोंनो सिखा गैला गबाय सिखाया नै बिथांखौबो खामानि मोनसे थिनबाय बन लानो होदों आरोना दसे बेखौ बैयालासे बे थरिखौ दानस'नोसै
नै आइया बिथिंजाय दानबाय थादों नायलाय बेखौ लानोसै ओमफ्राय नैबेखिनिखौ लानोसै आरोना नै आइया हारसिंनो बिथिंजाय दानबाय थादों आरोना नायनो हागोन नै जि साफा जागाफ्रा नै लोगोफोर बिथिंजायबो लामा दं आरोना बैजा आइया दाननायजों नै बिथिंजाय ओंखारलांनो हायो आरोना मोनसे लामा दं बैजा आंना एसे प्रब्लेम जादों ओंखायनो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन आरोना लोगोफोर पार्ट 2 लाबोनोसै आरोना फिल्मफोरनि बायदि